खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ। भारतनि बारग' गाहाय मन्थ्रि राजीव गान्धीखौ गावथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरि नालिनी श्रीहरन आरो बि रविचन्द्रनजों लोगोसे गुबुन 4 दायनिगिरिफोरखौ 31 बोसोर जोबथेसालियाव दोननायनि उनाव मैया सुप्रिम कर्टआ हगारनायनि राय होयो। जों बर'फोरनि गोसोआव सोंथि, जुदि सासे गाहाय मन्थ्रिखौ गावथारनाय जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिफोरखौ जोबथेसालिनिफ्राय हगारनो हायोब्ला बिटिआर गोजोन गोरोबथानि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ मानो दासिमबो उदां खालामनो हाया? बियो मोनसे गेदेर सोंथि। सासे उन्दै गथ' गोमादों। सनितपुर जिल्ला धेकियाजुलिनि खग्रागसारि गामिनि खुंसार बसुमतारी आरो माइनावस्रि बसुमतारीनि 4 बोसोरनि फिसाज्ला उन्दै हौवासा गथ' सिस्टारनि बिदिता इंराजि फरायसालिनि नार्सारि थाखोआव फरायनाय दैसां बसुमतारीया मैया सानजौफुआव फरायसालिनिफ्राय न'सिम फैनानै न'नि मोखांनि लामाजों थाबायलांबाय थानाय समावनो सोरबा सिनाय मोनै मानसिया लाना थाङो। बे गथ'खौ सोरबाफोर नुसनबायोब्ला 7002100997 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय बिमा बिफाया खावलायहरदों। फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनो आइएसआ बान्था होदों। बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्म एबा दैमासा ब्रह्म बिथांनो बाक्सा जिल्लानि आइएस भबेन बिथांनिफ्राय आइडियेल टिचार एवार्डखौ होनाय जादों। बक्सार लाभलिना बरग'हाया फिन जारिमिन सोरजिबाय। जर्दान हादरनि आमानाव खुंजानाय एशियान बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहानो हानानै लाभलिना बरग'हाया फिन जारिमिन सोरजिबाय। एशियान बक्सिं चेम्पियनशिपनि 75 केटेगरिनि फाइनालाव लाभलिनाया उज्बेकिस्ताननि गेलेगिरि रुसमेतोवा सखिबानि हेंथायै गेलेयो, जेराव लाभलिना बरग'हाया रुसमेतोवाखौ 5-0 फारागथियाव फेजेननानै सनानि मेडेल देरहानो हायो। बर'नि फिसाया सनानि मेडेल देरहादों। तामुलपुर जिल्ला नावकाटा जाब्रांपारा गामिनि कुरुना ब्रह्म आरो प्रमिला ब्रह्मनि फिसाजो जुमि ब्रह्मआ नेपाल हादरनि राजथावनि काठमान्डुआव खुंजानाय 18थि विकि इन्टारनेशनेल काराटे चेम्पियनशिप 2022आव बर'नि फिसा जुमि ब्रह्मआ काराटे गेलेनानै सनानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, बिटिआर गेलेमु बिफाननिफ्राय मदद मोनैनि अजद दैखांदों। जुमि ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि बाथ्राखौ बुङोब्ला जोबोद लाजिनांथावसो होननानै जुमि ब्रह्मआ फोरमायदों। बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मोजां रायदावैनि अजद। मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ फुटबलनि अनगायै गुबुन गेलेगिरिफोरखौ जेबो गोनांथि होआखै होनना फोरमायबावो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव गुबुन हादरनि दावबायारिफोरा दावबायफैदों। इंलेन्डनि गासै 15 दावबायारिफोरनि मोनसे हानजाया बर'नि सुबुं मोसानाय हारिमु बागुरुम्बा मोसानायजों रंजाखाङो। गिबि खेब गुबुन हादरनिफ्राय रायमना माहारियारि पार्कआव दावबायफैनाय आलासिफोरखौ बर' हारिनि बागुरुम्बा मोसानायजों गाजा गोमजायै बरायदों। बर'नि सिनायथि आर'नाइजों बरायनायजों लोगोसे बर' हारिनि जानाय बायदि आदार जेरै अनला दाउ, अमा, नाफाम बायदि जाहोनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव पुलिसा संदाननायनि गेजेरजों श्रीरामपुराव 1 कोटि रांनि गोजा चन्दन दंफां बोखांदों। कनक ब्रह्म मुंनि सासे सुबुंनि न' सिङाव दोनखोमानाय थासारियाव पुलिसा बोखांदों। चन्दन दंफांखौ फाननो नाजानाय समावनो पुलिसा हमनो हायो। दंफांजों लोगोसे बे जाथायजों लोब्बा थानाय 4 सुबुंखौ पुलिसा हमनो हायो। हमजानाय 4 सुबुंखौ मालागुरि गामिनि अजित कुमार नार्जारी, जारागुरि गामिनि कनक ब्रह्म, गनक बसुमतारी, कसुगाव नन्दिपुर गामिनि मनज नार्जारी होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।